दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमानि दिनै नैथि सानावबो फारि फारि हाबाफारिफोरखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। दिनै मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमानि नैथि सानाव फारियै खुंफुंनाय गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो फारि फारियै फोसावगासिनो। नंगौ, दिनै नैथि सानाव गुबुन मोनसे हाबाफारि खुंफुंनाय समाव बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि लानाय एक्सक्लुसिभआव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाया फैयै फैयै दिनै थामथि हाबाफारियाव बाहागो लाबाय आरो दिनै फुंबिलिनि हाबाफारि बायदि फ्लेग हस्टिं खालामनाय थामहिनबा फ्लेग दैखांनाय हाबाफारि बे हाबाफारिया बावैसो सिगाङाव जानानै थांबाय आरो नैबे समावनो मुंख्लंफोरनो जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय नांनानै गावनि जिउखौ आगोमा जिउखौ फोजोबना लादोंमोन बिथांमोननि मुंख्लंफोरनि थाखाय दिनै मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिया जाबाय थादों आरो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'निफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिना लागोन। बिथांनि नैबे समाव बिथाङा मा फोरमायो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। मानगोनां दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दङ बे गिबि हाबाफारि बायदियैनो बे फ्लेग हस्टिं हाबाफारिया जाबाय मा मेसेज होगोन? दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमानि बे बड'लेण्ड फोथारनि दिनै नैथि साननि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आर'ज आरो फिरफिला बिरनाय आरो गोमो गाबनि फिरफिला दाहाल थुंग्रिनि गाहायाव थानानै बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानै जोङो बयबो समायखिरा लादों। दिनै जोंनि मुंख्लंफोरनि जि सिमां बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगोन। बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोरमोन जि आदर्शमोन बेखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो बे थांखिखौनो लानानै जेराव जि जायगायाव बुहुमनि जि खनायाव बर'फ्रा रायजो जानाय दङ, सासे बर' न'खर थायोब्लाबो मोनसे बर' न'खर थायोब्लाबो बा जि ओनसोलाव थाया मानो बर'खौ रैखाथि गोनां बर'नि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों हाबा मावलांगोन आरो जेरावनो जेरै बर'आ रायजो जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जे बिथांमोननि थाखाय मोनसे वाचडग आरो भेनगार्ड मोनसे जेनेरेसन हिसाबै जोङो रैखाथि होनो जोङो सांग्राङै नेनानै दङ। बेखौ बयबो फिल जानांगोन आरो बिनि थाखाय जों हाबा मावलांगोन। साफ्रोमबो जोंनि मावथिफ्रा माहारि दानाय माहारि सिबिनायनि थाखाय हाबा मावगासिनो दङ, नाथाय जोङो बेखौ साबसिन आरो गोख्रोंसिनै मावलांनांगोन। खारन माहारि मोनसेखौ जौगाहोनाय माहारि मोनसेखौ गेरेमसा खालामनाया गोरलै बाथ्रा नङा। बड'फाया बुहुमनि बर'खौ खौसे जानो होदोंमोन, सोमावसारनायनि गेजेरजों बर'फ्रा सिनायजाबाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 55 बोसोरसिम हाबा मावनायनि थाखाय मेंनो रोङै जोंनि खैदां खैफोद दुखु जाल्लायावबो जोंनि मावथिफ्रा जोंनि अफिसाव मालाबा थानो हायाखै, देहायारि उसुख जादों, न'खराव जेंना जादों, थेवबो एबसुनि मावथिफ्रा मालाबाबो जिरायनानै थायाखै, हारिनि सार्थआव हाबा मावलांदों। मा दङ मा गैया जों उनथिं नायफिनाखै, जों नायदों सिगांथिं आरो माहारिबादखौनो मोनसे मोन्थोर लानानै माहारिबादखौनो जोङो फुजिनानै जेरैबायदि महात्मा गान्धीया अहिंसानि पुजारी, दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबादनि पुजारी आरो माहारिबाद होनना बुङोब्ला बर' हारिनि थाखाय थैथां मावनाय, बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनाय, बर' हारिनि थाखाय गासैबो बिथिंखौ जोङो माने रोखा खालामनो थाखाय जोंनि अधिकार, जोंनि मोन्थाय, जोंनि हा हु बे मोनसे बिथिंखौ लानानै जों हाबा मावगासिनो आरो बेखायनो दिनैनि समाव गोजोन गायसननाया जोंनि मोनसे गुबै उद्देश्य। नैथियाव जाबाय बर' हारिखौ गोख्रोङै राफोदै जेथिंबो बिथिंनिफ्राय जोङो दावगाहोनांगोन, जौगाहोनांगोन। थामथियाव जाहैबाय बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जायफोर दफाखौ मोनदों बे दफानि गासैबो दफाफोरखौ 100% मावफुंनायनि थाखाय जोङो बयबो खामानि मावनांगोन आरो रायजो राजाया एबसुनि सक्ति, रायजो राजाया एबसुखौ दादों 52 बोसोर सिगां आरो रायजो राजानि आफाद हिसाबै रायजो राजाखौ लानानै बिसासाव लानानै जों हाबा मावलांगोन आरो बे बिथिङाव दुलाराय बर' हारिया जिखिनि जोंनो मदद होबोबाय, जोंखौ जिखिनि सापर्ट होबाय, थांना थानायाव हाबा मावनायाव जिखिनि जोंखौ थुलुंगा होबाय, बिनि थाखाय आं बर' रायजो राजाखौ खर' गंग्लायै आङो साबायखर बावदों। दिनैनि बे समाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श, बानेस्वर बसुमतारी, कनकेश्वर नार्जारी गायसनगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननि जि पायनियार रुल बेखौ जों मालाबा बावनो मोननाय नङा आरो जोङो सोलोंथाइ, रांखान्थि, जिखिनि जोंहा ड्राग्स, जौ जुवा, बेआइनि समाज बेरेखा हाबाफारि दङ बेखौ जों गैया खालामनांगोन। समाजाव मोनसे इमबेलेन्स जि आनरेस्ट लाबोनो नागिरनाय जि मोनसे थासारि, समाजखौ गुबुंले खालामनो नागिरनाय बेबायदि माखासे फेक्टरफ्रा दिनै खामानि मावबाय थादों।
दा बेबायदिजों बर' हारिया महान जानाय नङा, बर' हारिया गेरेमसा माहारि जानाय नङा। सोरबाया माने गाखोनो नागिरोब्ला बेखौ जुदि बोख्लायहरोब्ला, जांखालानिफ्राय जुदि बोख्लायहरोब्ला बे हारिया मालाबाबो जौगानाय नङा। दा बेखायनो हारिखौ मोनसे सिस्टेम, मोनसे नेचारेल फ्ल'नि गेजेरजों, मोनसे माने संसारनि नेम खान्थिनि गेजेरजों आवगायनो होनांगोन, होमब्लासो हारिया बै आथालाव जौगागोन। नङाब्ला नों गावजों गाव जुदि नेरलायबाय थायोबा, गावजों गाव फेर फाथिलायबाय थायोब्ला, हिंसानि बाथ्रा, संघातनि बाथ्रा बुङोब्ला नोङो बे हारियाव जोङो रावबो माने दैदेनगिरिफ्रा हाबा मावनो फैनाय नङा। आरो बेखायनो हाबा मावनो थाखाय बयखौबो स्कप हो, बयनिबो थाखाय सम दङ। आरो जाय जेरै हायो माहारिनि थाखाय हाबा माव। बेयाव माहारिनि हाबा मावनायाव सौग्राव सौसि जानांगौ, हिंसा लाबोनांगौ, संघात लाबोनांगौ बिदि प्रयजन गैया होननानै आङो स्पस्तयै जायफोरा बेफोर बाथ्राखौ जेब्लाबो सानो, जेब्लाबो बिनि सायाव बिथांमोना माने बेस्थ' थायो, बिथांमोनखौ आं आपिल खालामबाय। बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बे नै गोजोन गोरोबथानि जे सिमा बारायनाय, बे सिमा बारायनायखौ एसे आयेनारि गनायथि मोनाखै होननानै बुंदों, मा बुंदों? ना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे खामानिया बिराद गोरामोन, जे खामानिया माने साहसनि प्रयजन जायो, दा बेखौ बिथाङा सनितपुर बिश्वनाथनि 500निबो बारा जोंनि जि क्लेम भिलेज दंमोन, एफआरसि, फरेस्ट आरो रेभिनिउ, बिनि मोन 60 गामिखौ इनिशियेल पेकेज हिसाबै होदों। आरो जोङो सानखादोंमोन जे बेखौ घोषणा खालायोबा सोरबा नङा सोरबा प्रतिबाद खालामगोन, आन्दलन खालामगोन। खारन जोंखौ मेगन साग्रा, जोंखौ मोजां मोनै, जोंनि हिंसा सानग्रा गोबां बेबायदि हारि हारिसाफोर, गोबां बेबायदि बेक्तिफोर दङ। नाथाय जाय खामानिया बिएसिआव जायाखै, जाय खामानिखौ बिटिसिजों हायाखै, दिनै बिटिआरआव बे सम्भब जाबाय। दिनै बियो रिपाब्लिक डेआव, हिस्ट'रिक जे रिपाब्लिक डे 74 रिपाब्लिक डेआव सिएमनि स्पिचआव बियो ओंखारबाय। आरो गासैबो इन्टारनेल आइननि प्रक्रियाखौ फोजोबनानैसो चिफ मिनिस्टारा एनाउन्स होदों। सासे गिबि मन्थ्रिया पलिटिकेल मिटिङाव राजनितिक प्रतिश्रुति होनाया आलादा बाथ्रा, बे मोनसे पलिटिकेल कमिटमेन्ट। किन्तु जि कमिटमेन्टआ एकर्डआव साइन जादों, बे कमिटमेन्टखौ मावफुंनो थाखाय बियो मोनसे माहारिनि गणतान्त्रिक दिबस, माने सुबुंखान्थि सानाव जे संबिधाननि माने मोनसे गणतन्त्र हिसाबै जोङो गनायनानै लादोंमोन, बे सानाव बिथाङा माने एनाउन्स खालामनाया बेयो अफिसियेल आरो मोनसे नेशनेल आरो स्टेट, बेयो मोनसे कमिटमेन्टजों लोगोसे बेयो मोनसे एक्सन। दा बिनि जि लिस्ट, फर्मेलि जि नटिफिकेसन, बेयो साननैसोनि उनाव ओंखारगोन। बेखौ लानानै जुदि नोङो सिमाङाव जुदि नुबाय थायोब्ला जे माने सिएमआ बुंबाय बे आरो थगायफिनगोन नामा, ओरै जागोन नामा, ओरै जागोन नामा, जोंहा साननो गोनां दङ जे माखासे बेक्तिफ्रा बेयाव आनरेस्ट खालामनानै, आन्दलन खालामनानै माने उननि जानो गोनां जिखिनि गामि हाबबावनो गोनां बेखौ बादा होनायनि मोनसे ब्लुप्रिन्ट परिकल्पना बिसोर खालामबाय थादों। फार्स्ट फेजनिखौनो जानो होआमोन, किन्तु चिफ मिनिस्टारा साहस खालामनानै गासैबो एमएलएफोरखौ रायलायनानै गासिबो थिक थाक खालामनानै लिस्ट खालामनानै अफिसियेल जिखिनि हाबाफारिखौ कमप्लिट खालामनानैसो एनाउन्स होदों। बे गोरलै एनाउन्समेन्ट नङा। सासे चिफ मिनिस्टारा ओरैनो नाटकीय भाबै जेबो खामानिखौ मावा। पलिटिकेल कमिटमेन्टआ आलादा, पलिटिकेल रेलिनि प्रतिश्रुतिया आलादा, आरो बे जाबाय मोनसे राष्ट्रीय आरो राज्यिक जि लेभेलनि कमिटमेन्ट। साननैसो उनाव ओंखारगोन डेफिनेटलि, आरो बेखौ लानानै जोङो गोसोआव माने गुद मोननो गोनां गैया। किन्तु जोंहा नेक्स्ट एजेन्डा खामानि मावनो गोनां गोबां दंबावो। बन्द फोसावनाया माबाफोर गोहोम गोलैगोन नामा? बन्द फोसावनाया जेबो गोहोम गोलैया। जायफोरा बन्द फोसावदों बिथांमोननि आफादनि दैदेनगिरिफोरजों जों जगाजग खालामबाय थादों। आरो मैया जों नुदों जे सासे एमएलएआ रायजो राजानि धरनायाव फैनानै बे सान्त्वना होफैदों जे जोंनि ओनसोला हाबाखै। बे गावनो क्रिएट खालामदों आरो गावनो सान्त्वना होफैदों, बे डिजाइन बाय हिमसेल्फ। दा बेफोरबादिखौ जों गोबां नुबाय, आरो बेफोरो जेबो फेक्टर नङा। आङो बर' रायजो राजाखौ खावलायगोन, दाख्लै 26 तारिखआव जिखिनि रंजाबाय, जिखिनि जोङो बरायबाय, बेखिनियावनो माने जोबथ'बाय। उननि थाखाय जों सिरियै साइलेन्टलिसो हाबा मावनांगोन। बांद्राय खालायोबा बिथांमोनाबो बारा खालायगोन, आरो बेयाव संघात आरो हिंसा मोनसे थासारि नुजागोन। चिफ मिनिस्टारा गाबोन जिहेतु बाहागो लागोन, माबाफोर बिदि बर' गोजोन गोरोबथानि थाखाय माबाफोर एनाउन्समेन्ट होनो थांगोन नामा? गिबि मन्थ्रि बिथाङा गाबोननो जोंनि अपेन सेसननि इनागुरेटर, आरो बिथाङा बर' गोजोन गोरोबथानि दफाफोर मावफुंनाय आरो बर' हारिनि थांना थानायनि बिथिङाव गासै बाथ्राफोरखौ सरजाबनानै मोजाङै स्पिच लाखिगोन, आरो माखासे गोनां बिथिंफोरखौ बिथाङा फोसावबावगोन। जोङो खोब आसाबादि,
आरो बिथाङा फैगोना खाथां आरो जोंनो कनफार्मेसन बिथाङा हरबाय गोजोन्थों। नैबे समाव बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बे दिपेन बर'जों सावरायबाय। बिथाङा गोबां बाथ्राखौनो बुंदों जे बाजिबाथि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालि जथुम्मायाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाबोन बाहागो लागोन आरो लोगोसेनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जिखिनि जायगाफोर बा थामहिनबा बे ओनसोलनि बिटिआर गोजोन गोरोबथानि जोहै हाबनाय बेनि सायावबो बिथाङा रोखायै खालामदों जे नैबे समाव नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिला बिरहोनाय बे बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिया बावैसो सिगाङाव जाना थांबाय आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन हाबाफारि जेरै बड'फानि जे मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारियाबो बावैसो सिगाङाव जानानै थांबाय आरो लोगोसेनो बेवहाय मुंख्लंफोरनि गेदेमा सुबुंफोरनि जे बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारियाबो नैबे समाव जानानै थांबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बाजिबाथि बोसोरसालिया जथुम्मा बे बोसोरसालिया जथुम्माखौ सोमोन्दो लाखिनानै बे हाबाफारिखौ मावफुंदों। नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेनि थासारि थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जानाय जे फुंबिलिनि हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।